पयलानो हामबाय लामसौगानि यूट्यूब चैनल के ताबुक जे विषय नीति कक्सानाय अबंखा फेसबुक पेज काटाल बाइके सालामनाय के फायदि जों ताबुक नायलायनाय के पयला जों फेसबुक पेज काटाल सालामनानै थांगा हंके पयला जों फेसबुक एप्स मा थानाय फेसबुक जों ताबुक क्लिक खायके हंके साकागो 3 लाइन दंगो माने लाइन कायथाम दंगो केबें के लाइन कायथाम दे जों क्लिक खायके हंके नायदि नो तो लोगो पेज सिन दंगो पेज जों क्लिक खायनाय पेज क्लिक खायके हंके साका नदि क्रिएट हिन दंगो जेता काटाल खुलुग जने क्रिएट दे रखा हंके नो आइके रखा हंके तो लोगो नायदि गेट स्टार्ट हिन दंगो गेट स्टार्ट दे रनाय के ताबुक नायदि व्हाट डू यू want to name this page नों निनि पेज नों इ पेज नि बुमुं बारायके लारुंनाय बा बाइके खायनाय जेमन होता पेज नेम के पेज नेम जों ताबुक नुरनाय जेमन आं नताक सुइनाय पेज नेम के नों बाइके पेज बानायनाय ओखाय निनि बेपार ओके आं ताबुक जेमन नताक सुइका जेमन आं नताक सुइनाय आं सुइका के आं तो आन पेज नेम सुइपिका के तब आं नेक्स्ट रखा हंके तो लोगो नायदि पर्सनल ब्लॉग दंगो के प्रोडक्ट सर्विस दंगो शॉपिंग एंड रिटेल दंगो हेल्थ ब्यूटी दंगो आं तब इनरनाय पर्सनल ब्लॉग दिरनाय पर्सनल ब्लॉग दिरखा हंके तोला नेक्स्ट सिन दंगो तोला नेक्स्ट रनाय हंके तब डू यू हैव ए वेबसाइट फॉर नाइटों तिप्रासा निनि कोनो वेबसाइट तो दं वेबसाइट दंखा वेबसाइट नि निनि अबखायना वेबसाइट नि लिंक रनाय बा बर बुमुं सुइनाय के जे तानि करै तो लोग हंके जों तामखने आई डू नॉट हैव ए वेबसाइट जे तान वेबसाइट करै आनि वेबसाइट करै हिन साका हंके ताबाव हिननायदि सागो एड कवर फोटो हिन दंगो के आं तब एड कवर फोटो लागायनाय फाइल दिनि आं चॉइस खायो जेमन आं फोटो नो एड लागायखा साको नायदि सेव दे रखा हंके एड प्रोफाइल पिक्चर तब एड प्रोफाइल पिक्चर दुदि प्रोफाइल पिक्चर जेमन आनि जेता आं चॉइस खायतन मन दंगो अबन आं रनायता ओंखा आनि प्रोफाइल पिक्चर इनके तब आं आनि प्रोफाइल पिक्चर लागायनाय आनि प्रोफाइल पिक्चर लागायखा कवर फोटो लागायखा प्रोफाइल पिक्चर लागायखा तोला दाग दान रनाय दान रखा हंके नेक्स्ट सिन दंगो नेक्स्ट काखा के एड ए प्रोफाइल पिक्चर दंगो एड ए कवर पिक्चर के आं तो अलरेडी प्रोफाइल पिक्चर बो एड खायजाक कवर पिक्चर बो एड खायजाक आं आर नांगिया हंके ताबाव जो नायदि इनवाइट फ्रेंड एक कथा आं इनवाइट खायसिन ता आनि पेजो बब फ्रेंड नो इनवाइट खायनाय नों ताबो इनवाइट खायनाय जेमन साका दंगो आनि 4978 जन फ्रेंड दंगो बिसिंग आं ताबाव सिलेक्ट ऑल रनाय सिलेक्ट ऑल रखांके सेन इनवाइट दि रखांके जतनो रो इनवाइट थांनाय आनि पेज नि इनवाइट जतनो रो थांगा हंके ताबाव नो कंटिन्यू दि रनाय कंटिन्यू दि रखांके अलरेडी आनि ताबो पेज तो रेडी नो इनपेखा आं ताबो आनि पेज नो रुतुंनानै के उइजे आनि पेज मुका आनि पेज ओंखा काजे भाई के फेसबुक पेज काटाल बानायो के ताबो इंगसुं ताबो हुमो थांगे नों निनि पेज नो कारि नानै के न ताबो साखालियो सार्च केने दे सार्च दे खाय रगय और निनि जेटा पेज नि बुमुं फुं सुयो डायरेक्ट रुतुगय सार्च खाय कारि मानो तासारा एकेबो इन लाइन कायथाम दि क्लिक खायै पेज दि हाबय पेज दि हाबका हंके नो निनि पेज जे नों सालामनो नुजोखा आं जेमन मांगतो सालामनानै आनि पेज नुजोखा तब पेज क्लिक खायै हंके तब इन जेमन इन तोलानो दि पोस्ट दंगो फोटो दंगो प्रमोट दंगो हंके आं तब पोस्ट खायना आनि पेज नि पुरो हंके
or click khaika hingke tola naidi camera tongo camera bai direct photo bugui upload khaimanai ar photo video hi tongo hingke photo video rok hingke no file ni photo sungka jeman ani photo nang select khaika photo nang tabuk share ronai